हेल' फ्रेन्ड्स, नै जोंहा टाउनाव शपिं खालामहैनो नागिरदों। शपिंआ बारा गिदिर खालामा, फिसासो। सोर सोर थाङो नायलांबाय थादो आरोना। दासान्दि भिडिअखौनो मोजां लाबोनो हायाखै आरोना, बेखौनो नायलांदो मा मा देखायलांनोहाय। मोनालायबायसो, मोनायावनो फैबायना, सानाव फैयासै। नै दखानाव मोनफैबायमोन, मा मा लानाय जायो। बेसेबां दामा? 170 बा 100 डिसकाउन्टबो गैया ओमफ्राय। এটা হলো 449। এটা কি একটা দিব? औ। গোলাপটা দিব। डिसकाउन्ट खालामदो एसे। 16 330 টাকা। लानो हाया नै। हाफ पेन्ट स्मेस फिसाजोनि। दा नै नाराबारि दखानाव ओंखारफैबाय। नाराबारि दखान बियो। गस्ला बायखांना फैनानै नै नाराबारि दखानाव मा मा लानो नागिरदों नायदो। ओंखारहोदो। बाव दोन हायाव। मा मा हानो नायलाय। मा मा लानो नागिरदों नै थाव, संख्रि, साबुन, सिनि। र' देखायनोसै आं, नायलांदो। मा मा लादों र' देखायनि, नायदो। नै बेखौनो लाग्रोबाय, गाबोन लांफैबावनोसै खावसे। गारियाव नै दोनसै। ना लानो नागिरबाय नै। ना लानोसै एसे। मैथाजों नाजों जानोसै। मैथा लाबाय नै। भिडिअखौ आङो बावनो दोनथ'नोसै। जोबजासिम नायनायनि थाखाय thank you, बाय।